आङो मानो थाखाय UPPL खौ गारनानै BPP आव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर' डाइरेक्ट प्रमद बर' फानबाय जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे MA कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थानांगौ गोनां फैदोंमोन मानो जोंनाव लिडार गैलामोन जों दैदेननानै हारिखौ रैखाथि होलांनो नामा साननानै आरो फंसे बाथ्रा जोंनि दैदेनगिरिया बुंदों बै समावनो जोंखौ असमियाफ्रा दिनै सिलाइजों भारतजों गादबनो हायाखिसै राव भाषायाव जोंखौ गादबनो हायाखिसै जोंनि कालचारखौ दंस खालामनो हाला दा बिसोरो मा सिस्टेमजों जोंखौ दंस खालामगोन BTCआ जाहैबाय 2003 आव 10 फेब्रुवारियाव जेला आकर्ड जादों 40टा दफा लानानै बिसोरो क्लियार इमप्लिमेन्टेड खालामदों बेयाव जोंहा 6 शेड्युल जिथु नोंने अनलि हिल्स हाजोनि ट्राइबेलफ्राल' मोनो जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय 6 शेड्युलाव बेखौ मोनसे आकर्ड खालामनो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि भाषाखौ शेड्युलाव सोनो हादों अनलि दा बिनि जुनै जोंनि बर' हारिया इन द वर्ल्ड पृथिबियाव मिथिजादों आरो जोंनि बर'आ ओरैनोबाबो मिथिजानायाव ओरैबायदियाव मिथिजादोंमोन नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जिथु ओबामा ना प्रेसिडेन्ट ओबामा जोंनि USA जों मिथियो बिथाङा जेलानाखि मुस्लिमजों जोङो एसे नारा नाथा जादोंमोन ना बे समाव जोंनि मावनायखौ नुनानै बिथाङा एसे सोंदों बे जाथिया सोर बिफा शक्तिशाली जेराव बिसिनि संख्यानो खम आं बेखौ लाबोनो हागोन नामा भारतनिफ्राय जे जायगायाव बिसोरो नोंनि मिडल इस्ट कान्ट्रि जेरावहाय बिसोरो आफगानिस्तान काजाकिस्तान बे जायगायाव बिसोरो फौजि दोननानै शान्ति किपिंखौ नाजादोंमोन दा बेखौ जोंखौ नाजादोंमोन खिन्थु जोङो इलिगेल जोंथ' गावनि नाजानाय गावनि बिमाखौ सिबिनो थाखाय जोङो गावनि जिउखौ दाउन होनाय स' बे समावनो जोंनि सासे दैदेनगिरिया आफादने जेरै DR नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' बेखौ स्ल' प्रसेसजों बिसोरो आस्थे लाइन लाबोखादों प्रमद बर' सारा रेलवे जथेनो लाङोना लाङामोन थाखा फैसा नोंसोर हरना हरामोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौ बियो मोनसे जोंनिफ्राय बर'नि जिथु थैयाव दङ बेखौ गरम खालामनानै जोंखौ गासैखौबो बाहायोमोन नाथाय बिनि मेन ओंथियानो जाहैबाय गावनि मुलाम्फानि थाखाय मानि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो खोनाबायना थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिंआ लुहैयो आरो बिसोर सलारनि सिस्टेमावबो फैसा खाननो खाङाखैमोन आबसुआ खाननो खाङाखैमोन 600-1200 लानानै थांजोबदों बिसोरो जोंबो बेयाव हरदोंमोन बे थाखाखौबो बिथांमोना प्रमद बर'नो ज' हैबाय दिल्लीयाव रायलायहैनांगौ सुक्ति जासिगोन माबा जासिगोन होननानै खिन्थु बिनि पेपारा गावनि आखायाव थायो दिल्लीयाव सोरनो होनांगौ बेहा जेबो रोङा स' दा बेबायदि बेहा आननलेजेबल लिडार अनलि बियो रायलायनोल' गोरों अनलि खुगावल' गोरों बियो खिन्थु खुनु रिटर्न भाबै बे रोङा बियो जुदि गोरोंमोनबा जोंनि जिथु दफा दाख्लि 2020 आव 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानाया जोंनि NDFE फोरखौ बिदि फाननाङामोन बियो जोंनि NDFE नि MOU आ नाय इनार लाइन पारमिट दंमोन साख्रिनि खोथा दंमोन गासैबो हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि MOU आव दंमोन बर' रेजिमेन्ट थागौमोन गासैबो दंमोन जों बेखौ लानानै जों खुसि जादोंमोन जाबाय आरो जोंनि DR नाब्ला सार आरो जेसेबांनाखि जेलाव थानाय मानसिफ्रा गसिगोन होननानै जों खुसि जादोंमोन मानोना इन द पृथिबियाव 1914 and 1929 फार्स्ट वर्ल्ड वारआ 1914 आव जादों 1929 आव सेकेन्ड वर्ल्ड वार जादों बेयाव अनेक ट्रिटि जादों एग्रिमेन्ट रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना निमाहा मोनो मिथिबायना दिनै जोंनि NDFE आ इन्टारनेसनेलि मिथिजानाय हिसाबाव गिजानाय मानिजानाय हिसाबाव बिथांमोननि एग्रिमेन्टआबो बिदि जानांगौमोन नाथाय प्रमद बर'मोननि मा होनोमोनलाय इयो गुबुंले साननाय गोरलै मेलेमजों साननानै गावसोरनो हाखु दाखु खालामनायाव आसामिसफोरनि दैदेनजानायाव मेलेमजिबि आसामिसफोरनि दैदेनजानायाव बिथांमोना जोंखौ टटेलि फानबोदों आरो आखुखौ ओरैबायदि खालामबाय जेला जों पेपारखौ नायबाय आयै जों गाबखांनो ओंखारबाय बे समनिफ्रायनो जोंहा उपाय गैला ना जों ओरै नांफिननो हायो ना जों ओरै थायो जोङो माने दै गुदुङाव थाबाय दाना जोंहा जालाबो गोजोना लोंलाबो गोजोना जोंथ' UPPL आव थानाय जोंथ' देरा होनाय सेंसन स्किमथ' जों मोन्दों खामानिबोथ' मोन्दों थाखा फैसाबो गुलाब खिन्थु जोंहा गोजोननाय गैया
मानो होनबा सान्थि सुक्ति होनदों नाथाय दिनै जोंनि बर' हारिया गोजोननाय गैया रायजोफोर बेखौ गोसोआव ला असान्थिसो जादों जोङो दिनै सारा बुंखादोंना हा हु गासैबो थांजोब्बाय 6 शेड्युलनि जिथु जोंनि पावार कमता बेबो थांगासिनो दं नोंथांमोना जुदि खायसा 500 लायो हाजार लायो हेनटेन लायो बिसोरो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे इउपिपिएलआव भट होबावदो बेखौ लादो होननानै होगासिनो दङ प्रमद दङ प्रुफ दंजोबो खराइबारियाव आंखौथ' वार्निं हरदों नोंथांमोना मिथिखागौ खराइबारियाव जिथु सेन्ट्रेल माने सरकारनि गावबुरा सावथालफ्रा 100टा न'खर बारा दङ बिथांमोनाबो मिथिगौ बिटिसिनि मैलुआ मा दं नों बेनिफ्राय ओंखारनानै आसामाव थां आपार आसामाव जोंनि बायदि लामाफ्रा गामियाव जायाखै दा नोंथांमोननि गामियाव जाजोबाखै जानो हागौ ससेथ' जादोंमोन सरकार बायबाय अनेक बुस्थु प्रब्लेम जानानै दङ एन्टायर इन्डियायाव जोङो साउथ इन्डियायाव फरायनाय मानसि हो एन्टायर इन्डियायावहाय जोंनि बिटिसि बायदि समायना हा गैया रायजोफोर आशीर्बाद गोनां बेखौ जों बोरै मावगोन बोरै डेभेलप खालामगोन जों बेखौ रोंगौ कन्ट्राक्ट नङा कन्ट्राक्टरफ्रा लामा थामा हेनटेन जौगाथायखौ बिसोर मावगोन खिन्थु जोङो जाहैबाय लाइमोन इउथ बेखार मानसिफोरनो हालुवाफोरनो बोरै जौगाथाय होगोन बोरै जों जौगाथायखौ लाबोगोन बेखौ जोङो मावगोन दिनै जोंनि दैया बोहैनाय दै ना रिसोर्सेस होनो इंलिसाव रिसोर्सेस माने जे बुस्थुआ जोंनि सम्पति नाम्बार 1 दैयानो जोंनि ना दैयानो जोंना आखाइजों ओरै बोखांना जों लोंनो हायो हायोना हाया खिन्थु दस्रा जायगायाव नों बे दैनि बोहैनायखौ नों लोंनो हाया नाथाय जोंनि बिटिसि हालामाव बेखौ जों मोनलोङो दिनै बे बुस्थुआ जोबनो थांगासिनो दं सोरनि थाखाय फेरेंगानि अबहेलानि थाखाय मिथिबायना फेरेंगाया दिनै मोनबैसे समिल होदों दंफां हाखावग्रा मा इमप्लिमेन्ट होदों बियो मानसिफोरनो न'खर साख्रि होनो होदों बिसोरो मा होदों दिनै जोंनि दंखानाय सम्पतिखौ हाग्राखौ दानफायनानैसो बिथांमोना दिनै समिल खुलिनानै हाग्राखौ फोजोबलांनो हमदों जुदि हाग्राया थायाबा जों दिनै थान्दा थानो मोनदोंना जोङो दुंहाव जाजोबगोन जे दै गोगो बोहैदों बे दैया राननो थांगासिनो दङ खोनासं बुहुमाव नेचारहा गासैजों कानेक्सन दंजोबो नांथाजोबो जुदि नोंथांमोना बे बुहुमखौ फोजोबना लायोबा जोंनाबो बेमार आजारा बांगोन दा जों जानायफोरखौबो जों मोजां मोनजानाय नङा जोंनि बे गयफ्राबो रानगोन जों थानायफ्राबो रानलांजोबगोन बेनिखायनो हाग्राया नांगौ दिनै फेरेंगानि आमोलाव जों बांसिन दंफां सिखाव नुदों बांसिन दंफां गोमादों बांसिन हाग्रा जोबदों बांसिन मिल नुदों जोङो होमबा फेरेंगा मा मोजां मावदों फेरेंगा मा मोजां मावदों बियो गोदै गिदिर बाथ्रा बुङो फेरेंगाया खिन्थु बिनि मोनसेबो बाथ्राया जेनुइन नङा जास्ट थगायजोबनायल' बियो चन्दन ब्रह्म थांबाय बेबो हब मिनिस्टार जागोन ल'नो बेबो दिनै प्रमद बर' थांदों प्रमद बर'आथ' न'आव थांबाथाय जै गारिनिफ्राय बेस्थ' जायो फनावल' पाब्लिकजों रायज्लायनो टाइम गैया बेहा दिनै फेरेंगा बायदि न'आवबो थां सोरबा सासे माबा मोनसे बेहाय आंनि हिन्जावनो अमा मैयासो फानदों होननानै बियो बुङो रायहरो होमबा बोरै पाब्लिकनि मोजां मावनो रायजोफोर नंगौना नङा औ खिन्थु दिनैहाय हाग्रामा सारमोन थानायाव नोंथांमोनखौ सोङोमोन नामा सोरबा लोमजानाय थाङोबा सोंदोंमोन नामा बिथांमोना हेफाजाब हरदों थाइसेबाबो हरो गावनाव गैयाबाबो बेबस्था खालामना हरो दिनै जोंनि आथिखालाव बर'नि बिफाया जाहैबाय हाग्रामा सारा जोंनि बर'नि बिफा इन्टेलिजेन्स बिउर' अफ इन्डिया फ्रम दिल्लीनिफ्राय बिथाङा बुंदों बेयाव बिटिसि हालामाव जेला जों गन्दगल टाइमाव सार बिथाङा मावोमोन एन्टायर नर्थ इस्ट बे जोंनि नर्थ इस्ट सा सानजानि देशआव ट्राइबेलफोरखौ जोबथा अनग्रा मानिजाथाव मान होग्रा ट्राइबेलखौ हारिनि थाखाय जिउ फसंग्रा होनोबा अनलि हाग्रामा सारल' दङ दा दैदेनगिरिनि गेजेराव बे बिथाङा बुंदों जों नङा बर'आ बुङाखै बिहा जोंनि डिआर नाब्ला सारखौबो बख'नायनि खोथा दङ बेहा जोंनि जेसेबां आफादनि केस जानाय बे बिथांमोनखौबो नायनायनि खोथा दङ दा बेखायनो जोङो बेखौ प्रेसार होदों जोङो एनडिएफपि फोरनिफ्रायबो एक्सुवेलि एमअइउ होखानायखा सार ना जुदिबा बेखौ बख'नायनि थाखाय फार्स्टआवनो जों डिसकास खालामखानायखा स' बिनि उनावसो जोंहा सानै हयै जों ज' जादों ज' जानानै जोंहा रेसा फेसा जाना सम गैला दा बेखौनो जोङो मावलांनांगौ दं जे सुबुंफोरनि जुनै दिनै जोङो थासारिखौ मोन्दों
जे सुबुंफोरनि जुनै जोंनि बे हाफ्रा दस्रा जाथिनिफ्राय बायख'जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो जों खावलायबाय फैगौ इलेक्सन नोंथांमोननि फिसा फिसौनि उन जोलैखौ नोंथांमोना मोजां नायनो लुबैदोंब्ला नांगोलनि सुयाव भट हो जोंनि BTC खौ जोङो लाखिफिननि बेनिफ्राय 2025 आव BTC सरकारा हाग्रामा सारखौ लाबोफिननि खिन्थु जोंनि पावार फांसनखौ जोंनि आखायाव लाबोनो थाखाय BPF खौ लाबोनाया बिराद प्रयजन